गोदानै मोनसे बिथांमोनहा रिथिंकिं खालामो आं बिथांमोनखौ खावलायो थासारिखौ नायनानै इयुनाव हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नाजागोन बिटिसिनि कुनु स्किमनि सायाव टेन्डार गावनायनि बे अधिकार गैयामोन बेवहाय मोनसे खोथा दंमोन जाय मानसिया टेन्डार गावगोन बे मानसिया बिटिसिनि थागिबि जानांगोन बिटिसिनि थागिबियाल'आनो बियो बिटिसिनि ओंखारनाय गासैबो डिपार्टमेन्टनि खामानिफ्राव टेन्डारखौ गावनो हागोन खिन्थु थांनाय बाराव जों नुबाय मा दिनैहाय डिब्रुगड़ तिनिसुकिया धेमाजि नलबारि बरपेटा आमार माने मा होनो सिलचरनि धुब्रि बेलासिपारानि ठिकादारफ्रा गासैबो डिपार्टमेन्टनि जोंनि कन्ट्राक्ट थिका जेब्ला टेन्डार जादोंमोन बेवहाय बिथांमोनहा बे टेन्डाराव पार्टिसिपेट खालामफैनानै बायह्रानि ठिकादारफ्रा गासैबो बेफोर खामानिफोरखौ लाफैजोबदों जाहोनाव जोंनि लकेल जायफोर डमेस्टिक जोंनि जायफोर माने खामानि मावनानै जाग्रा कन्ट्राक्ट ठिकादारफोर बिथांमोनहा खामानि गैयै जादों आरो बिटिसिनि थाखाया बायह्रायाव डाइरेक्ट थांजोबनायाव बिटिसि ओनसोलाव बेफार बानिज्य गासैबो मार्केटआ थाखा फैसा गैयै जानायाव गासैबो जोंनि इक'नमिक एक्टिभिटिसआनो एकदम जुरुला जाजोबदों गिदिर गिदिर बेफार बानिज्य बिजनेस कमिउनिटिनि मानसिफ्रा बिथांमोनहा थांनाय 5 बोसोराव माने डेभेलप जानो हायाखै बेसाखिना जायाखै बेफार बानिज्यआ मोजां सोलियाखै बिथांमोननि इक'नमिक कन्डिशना एकदम माने ब्रेकडाउन जालांदों मानो होनोबा बिटिसिनि थाखाया बिटिसिनि आखायाव थायाखै बिटिसिनि मानसिया कन्ट्राक्ट टिकाखौ मावनो मोननाय मोनबा बे मानसिनि आखायाव थाखा थानाय मोनबा बिटिसिनि हाथाय बाजार सहर बन्दरावनो बिथांमोनहा बाजार खालामगोन खिन्थु दिनै नलबारि बरपेटा डिब्रुगड़ तिनिसुकिया सिलचरनि बबा धुब्रि बेलासिपारानि मानसिफ्रासो बिटिसिनि पिडब्लिउडिनि खामानि बिटिसिनि इरिगेसननि खामानि हेल्थ डिपार्टमेन्टनि गासिबो ओंखारनाय टेन्डारफोरखौ बिथांमोनहा मावजोबोबा खामानि मावखांनानै जे बिल मोनगोन बे बिलखौ दिनैहाय गावबागाव हम डिस्ट्रिक्टआव थांनानै गावनि हम टाउनाव बिथांमोनहा गावनि हम सिटियाव बिथांमोनहा मार्केट खालामहैगोन आरो बिटिसिनि थाखाय बहुत इउटिलाइज जागोन बे जादों ए काइन्ड अफ इक'नमिक एक्सप्लयटेसन बेबायदि मोनसे प्रसेस जे जादोंमोन जों बेखौ बुंनो हायो बिटिसिनि थाखाखौ लांनानै बिटिसिनि थाखाया दिनै जुदि बिटिसिनि रायजोफोरनि आखायाव थायाबा बिटिसिया इक'नमिकेलि बोरैहाय डेभेलप जानो हागोन बिटिसिनि थाखा बिटिसियाव थानांगोन दा बेफोर गासैखौबो नायोब्ला नोङो माने रियेलि थांनाय 5 बोसोराव बे बिटिसिनि गासैबो माबाफ्रा डेभेलपमेन्टनि प्रसेस बेनि पावार एन्ड फांसन पजिसन स्टेटास क्रेडिबिलिटिया डेमेज जायाखै नङा जादों आं प्रथम खोथा नैबेखौ बुंगोन आं आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों पलिटिक्स इज ए भेरि माच कन्ट्रभार्सियेल पलिटिक्स इज ए भेरि माच डिसपुटेड माने मेटार आरो बे कन्ट्रभार्सियेल आरो डिसपुटेड मेटाराव जायफोर हाबफागोन बेबो डिसपुटेड जागोन जायफोर थाफाना खामानि मावगोन बेबो इटसेल्फ डिसपुटेड जागोन आरो बेबायदियाव आं सानो बेबायदि डिसपुटेड कन्ट्रभार्सियेल जगतआव बिदि मेटाराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि साहित्य सभाफोर बायदि माने बर'नि आगोमा जातीय संगठना जातीयताबादि संगठना खुनु प्रकारे इनभल्भ जानानै खामानि मावनाया बे वाइस नङा दुलाराय बर' फरायसा आफादानो होन साहित्य सभायानो होन जोंनि गुबुन पार्टिफ्राव संगठनफ्राव माने खामानि मावनाय मोनफ्रोमबो माने माबाजों आफादफोरजों सोमोन्दो थानाय आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लाफानानैसो जों जाथि दानायनि खामानिखौ मावनांगोन इउपिपिएलआवल' थानाय बर'फोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथि दानो हानाय नङा बिपिएफजों थाफानाय बर' मानसिफोरखौबो लाफानानैसो बर' जाथि दानायनि बा बर'फोरनि थांखिखौ जाफुंनायनि थाखाय बिथांमोनहा मोनसे खामानि मावनो हागोन बिपिएफआव थानाय बर'खौबो नांगौ इउपिपिएलआव थानाय बर'खौबो नांगौब्ला होमब्ला बेजोंसो जुदि जाथि दानो हानायनि खामानिखौ फिउचाराव मावनो हालांगोनब्ला होमबा नोङो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों थाफानानै खामानि मावोब्ला नोङो बै जाय पार्टिजों नों गैया बेजों थानाय बर'फोरखौ आंनो नाङा आंनि जाथि दानायाव बिसोरनि दरखार गैया जायबायदि बे अट'मेटिकेलि माने बुजिनानै लानो गोनां मोनसे बाथ्रा जागोन दा बेखायनो बर'फोरखौ गावसोरनिफ्राय खौसे खालामनांगौनि दायथ' लानांगौ संगठनफ्रा बे एबसुल' नङा एबसु बायदि गुबुन संगठनफोर दङब्लाबो बिथांमोनहा बेबायदि खुनु बबेबा मोनसे राजनिति दोलोजों गले गले थाफानानै खामानि मावनाया बियो थारैनो बर' जाथिनि जाथि दानायनि जे मिशन भिजन आरो माने बड'स अफ दि वर्ल्ड इउनाइट होननाय जे मोनसे बड'फानि जे मुल मोन्थोर बे मुल मोन्थोराव माने गाज्रि रोखोमै मोनसे आघात खालामनाय जागोन आरो बेनि हेंथायै थांनाय जागोन
बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन जे पलिटिक्सआव देरहानायबो थागोन जेननायबो थागोन जेननाय दिनै अबस्थायाव फैदों UPPLआ दिनै UPPLजों बिथांमोनहा इलेक्सनाव खामानि मावफानानै जेनफानो गोनां जानाया दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेननाय होननाय बे माबायाव अबस्थायाव सिटुवेसनाव भुगिनानै थानो गोनां जायोबा जाथि दानायनि खामानिखौ बिथांमोनहा माबोरै मावनो हागोन आरो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा बयबो मोनफ्रोमबो थाखोनि मोनफ्रोमबो आफादफ्राव दल संगठनफ्राव थानाय रायजो राजाफ्रा गोरलैयै नाजावनानै लानाया माने एथ' सहस जानाय नङा बेखायनो आं सानो बिथांमोनहा राजनितिनिफ्राय गोजानाव थानानै राजनितिखौ राजनिति नेताफोरनो हगारना होनानै बिथांमोननि गेजेराव बिथांमोनहा बोरै मावलाङो पलिटिकेल मेनफोरनो हगारनानै होनानै गावसोर बेनिफ्राय गोजानाव थानानै खामानि मावनांगौ जाथिनि खामानि मावनांगौ आरो जाथिखौ खौसे खालामनायनिसो खामानि मावनांगौ बबेजोंबा थाफानानै पार्सियेलि खामानि मावनाया थिग नङा दा बिथांमोनहा आन्दलननि जे बाथ्रा बुंदों आं सानो आन्दलननि बाथ्राखौ एथ' हाखु दाखुयै बिथांमोनहा नैबे समाव खालामोबा रायजोफोरनि खिन्थु सापर्ट मोननाय नङा खमसे खम दा मोनसे नैबे गोदान गभर्नमेन्ट फैसिगोन गोदान गभर्नमेन्टखौ BTCनि गोदान गभर्नमेन्टखौ गावसोरनि बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि बबेखौ खालामजायो बबेखौ खालामजाया बेखौ मावनो थाखाय मोनसे टाइम पेरियडखौ दानि गभर्नमेन्टनो बिथांमोनहा होनांगौ नुबाय जे दानि गभर्नमेन्टआ BTR एकर्डनि मावथावथाव दफाफोरखौ गोरलैयै मावनो हानाय दफाफोरखौबो मावनानै होनो बिथांमोनहा गोसो गैया बा मावाखिसै बेबायदि जुदि लाङो दिङो बा गारनानै दोननाय अबस्था नुयोबा बावहाय गभर्नमेन्टनि दायित्वखौ गभर्नमेन्टखौ बुजिहोनो थाखाय बेबायदि सोमावसारनाय हाबाफारि लाहैनाय मानाया बेयो बै समावहाय सिन्था खालामहैयोबा मोजां नैबे समाव दानो बिथांमोनहा सोमावसारनायनि बाथ्राखौ जुदि बुङोबा बे गोरोन्थि जागोन आरो बे पलिसि स्ट्रेटेजियाव माने मोनसे बिथांमोननि रं जायोब्ला गोरोन्थि जायोब्ला आरो रायजो राजाफ्रा बेवहाय सापर्ट होनाय नङा आरो उइदाउट पिपुल सापर्ट उइदाउट दि इनभल्भमेन्ट अफ दि पाब्लिक in the movement launched by the All Bodo Students Union, it will not be a successful movement. गतिके बेबायदि फैलारनि मुभमेन्टखौ बिथांमोनहा जाहाथे खालामा बेनि थाखाय पुनर बिसार जाहाथे खालामो गोदानै मोनसे बिथांमोनहा रिथिंकिं खालामो आं बिथांमोनखौ खावलायगोन अक्ट'बराव BTCनि गोदान सरकार बियो अटेकिं लानो थांगासिनो दं समायखिरा लानो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव गोदान मोनसे सरकार दुलाराय बर' फरायसा आफादा अलरेडि जोङो जे रायजो राजानि जि मेन्डेट जि जनादेश बेखौ जोङो वेलकाम खालामबाय आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बड'लेण्डनि रायजो राजानि जानानै हाग्रामा महिलारि बिथाङा जे अटेकिं लागोन बिनि थाखाय बे सुइसेसखौ आङो बावहरदों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद मोन 16 आफादा इउनाइटेडलि मोनसे आपिल आरो मोनसे एफर्ट मोनसे जोङो प्रसेस जोङो इनिसियेटिभ लादोंमोन जे बर'नि मोननै रिजनेल पार्टि आनसलिक दोलो BPF आरो UPPLआ खौसेयै ज' माने आवगायलांनांगौ बुजा-बुजि आन्डारस्टेन्डिं बा एलायन्स खालामनांगौ बियो बिसायख'थिनि सिगांनि मोनसे इनिसियेटिभमोन बा थांनाय समनि इनिसियेटिभमोन दा बिसायख'थिया बारलांबाय आनसलिक दोलो BPFनो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा माने लेन्डस्लाइड माने भिक्टरि मोनसे मेन्डेट बिथांमोननो 28टा सिट होबाय आरो लोगोसेनो UPPLनो 7टा सिट होबाय BJPनो 9 सिट होबाय जोंनि जे आपिल जे खौसेथिनि आरो गोरोबलायनायनि आरो बड'लेण्डखौ जेब्लायबो सान्थि गोजोननि मोनसे ओनसोल हिसाबै गायसननानै लाखिनायनि बे गासैबो इनिसियेटिभखौ जोङो जेब्लायबो रेसपन्स होनानै जोङो हाबा मावबाय थादों आवगायबाय थादों आरो दिनैनि बुब्लियाव दिनै बे अहिंसानि दिन आरो दिनै महात्मा गान्धीनि बे जोनोम सानाव बे साननि गेजेरजों आङो हाग्रामा महिलारि बिथां आरो प्रमद बर' सानैबो बिथांखौ आङो खावलायगोन जे फैबाय थानाय समाव आनसलिक दोलोखौ सक्तिशालि आरो मजबुत खालामनानै बड'लेण्डखौ निर्माण खालामनायनि थाखाय बा बाखि हाबाफारिफोरखौ मावलांनांगौनि थाखाय बड'लेण्डनि रायजो राजानि आसा एसपिरेसनखौ
सुफुंनायनि थाखाय खौसे हाबा मावलांनो हायो नामा बिनि थाखाय फिन सानफिननो थाखाय आं खावलायबावगोन। आरो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय सरकार दाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ 100% खालामनांगौनि थाखाय गामि सोबावनांगौ दङ, सिमा बारायनायजों लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन मेटार दङ आरो गोबां माखासे बिथिंफोर थाबाय। आर्टिकेल 280, 123 एमेन्डमेन्ट बेफोर बिथिंखौ जाहाथे काउन्सिल गभर्नमेन्टआ जेब्लाबो पजिटिभलि बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय मदद होलाङो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै इयुनाव हाग्रामा महिलारि बिफानजों सावरायनो थाखाय जोङो नाजागोन। आं बेखिनि बाथ्राखौनो बयनोबो फोरमायबाय।